তিনি 44 रायमाबिलि कन्स्टिट्युएन्सियाव बबाग्रानि कायसा लुकथुम पान्दा तंगो तुइसाकमागो अबनि बागै ताबक कोकोनाट आइलैंड हेलिपेड नाइसिंलाइजा बबाग्रा आरो स्राबतानि बिसिङा फैनाय ताबो जत तिप्रामथानि वारियर्स रक फायसफायजाक सिक्ला वाइटे बदल ओमफ्राय अबनि बागै नर नुगैमांनाय बबाग्रा फाइमानि हेलिपेड क्लाय फैनाय अबनि बागै बबाग्राना ताबक नाइसिंलाइजाक हामबाय सार तामोननि बागै तिनि अर सफायमानि जों सकमायमाखाय बबाग्रानो हेलिकप्टार ग्राउन्ड लामसगै तांना बागै एकदम नारिकल कुंजुनो हेलिपेड लैंड खेमेल जागा और महाराजा लामसगै तांना बागै बाइक प्राय 100टा फाइजाक 3 लिटार फाइजाक और नहैदे जों डाइरेक्ट दै चाकमाव थानाय दै चाकमाव जोंनि बिराद एक जनसभा दङ महाराजा थिगुर 12टा सकपायनाय ओमफ्राय ता 12टा समयनि आसिनि जोंर किसा गुरि नायने फायखाता नारिकल कुंजनि और जे टूरिस्ट स्पट जागा खूब नायथावथाव तिप्रासारनो आं कयो बहुत रगलाय खेंखे और फायबायदि कारण ताकलाय चिनि सरकार फायसिनाय मुताय कोनो शक करिया निसन्देहे ताकराय चिनि सरकार फाने सारा त्रिपुरा गनांगै त्रिपुरा मथानिनो हावा चलि दङ रायमा बेलैबो त्रिपुरा मथानिनो बीजेपी गारि खुंसा खुंसु थांलाय सीपीएम थांलायो याबो त्रिपुरा मथानिखाय पुरा एलाका दखल थामैया महाराजाना हामजागो महाराजा जे चिनि बरकनो फियकना हनै ब बिनि राजबारि हइते राजमहल हइते नखरि फैमानि बरक मोटामुटी ताक बुजिबायखा जों फियक जाना मुसुं जाखा गुलामी हइते मुक्ति मानान बागै जतन आगु फायबायखा ना चाकमा ना जमातिया ना त्रिपुरा ना रियां जतन फायबायखा ताबो जों आशा खायो दिनै महाराजा रक जनसभा कक सामान जे कायसा कुइसु तंनाय रक बर सुदु फायबायनाय कारण आं निजेबो गुरि जाक सदर रग साउथ त्रिपुरा रग आयंगो चिनि जे त्रिपुरा मथा ब फायसिनाय आयंगो कोनो सीपीएम बीजेपी ताय दखल खायमालिया जों एब्सोल्युट मेजरिटी टु फायन हायमा दङ जों 42 तानि बिसिङाव जों 32टा फायन नै चिनि बोखाव दङ चारिदिगे हयते चिनि तिनि रिपोर्ट सकबायमानि जत जागानो पास होनायनि बरसाव चिनि आशा दङ ओंखाय जों तिनि এই যে জনসভা খাবেন্দর কাবার খাইদি বুসুকায় বরক বাং একদম চাকমা বেল্ট চিন জনসভা নাই দুই চাকমা একদম চাকমানি সেন্টার ওंखाय जों आशा खायो তিনি একদম ফুল বরক নাই রসিয়াবাড়ি থেকে जों তাও সকাইদ্রব রসিয়াবাড়ি গাড়ি মাল থাকিয়া একটা গাড়ি 2 চকর 3 চকরই দङ তবসে বরক কুফলুম ঘর রসিয়াবাড়ি ওंखाय বরক বতর সকাইবাই নাই फाइमेन उलो चिनि महाराजा तलाङै दं चिनि जेखाने जनसभा स्पटत लांथानाय सारेंके तेकेसा रयसाबारिनि गोबांमा गारि कलगियावगो अटरक मा ना माने आबो बुसुकबै नाबो कुबुय नर नुगनाय आरो जनसभा थांगांखाय बुसुक अटोबां बाइक पॉइंट रिजर्व माना लायखा बाइक 3 जन 4 जन खेबा मा फाइलेखा तबसे जों बरगारन तुबिमिया ताव अटो आइसा बरक लां थाङो ताई रसियाबारि ताइसे थाङो 20 किलोमीटर आप डाउन खाइ दङ तबसे सिं गारि पुसुक लाया कारण बीजेपी रक चिनि यां गन्डासरन गारि रक बेम रिजार्व फैनार खिबिके बरक इनि बं केन्द्र मन्त्री फायनायपु आ बाहायना तैसुनो गारि होया तबसे फायनाय बाक्सा हिमि फैलै दङ गानागिरिनि आसेंनो हामबाय